अब्ला जिसुआ गावनि सेलाफोरखौ होनदों, नंथारगौयैनो आं होनो, धोनिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राबथार जागोन। दिनै बुहुमाव सोर गैजारोङै दंबावो? दिनै बुहुमाव गोबां सुबुंफ्रानो धोनि जाजोब्बाय, मोनजाबाय, गारि बांला गासैबो जाजोब्बाय आरो जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरावहायबो जों गोबां धोनि जाजोब्बाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो साननांगौ बाथ्रा दङ, मोनथिनांगौ बाथ्रा दङ, सोलोंनांगौ बाथ्रा दङ। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मोनसे समाव बुंनानै दोनदोंमोन जे धोनिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया बेसे गोब्राब जागोन होननानै। दा जिसु ख्रिस्ट'नि जिथु बुंनाय ओंथि, जिसु ख्रिस्ट'आ मा जाहोननि थाखाय बुंनो गोनां जादोंमोन, बैफोर गासैखौबो जों मोनथिग्रोनांगोन आरो मोनथिनांगोन। थारैनो जोङो मा सोरगो रायजोखौ मोनमारनाय नङा नामा जों धोनि मानसिफ्रा? अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि गोबां सोंलुफोर दङ। बे सोंलुनि फिननायखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामनानै होगोन आरो बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बाथ्राफोरखौ मोनथिबाय थानो थाखाय जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामगोन आरो लोगोसे नोंथांनि मोनसे लाइकखौ आंनो होगोन। अनजाग्रा प्रियफोर, दे समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। जिसु ख्रिस्ट'आ जि बाथ्राखौ बुंदोंमोन, धोनिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया बेसे गोब्राब जागोन होननानै जिथु बुंनाय बाथ्रा, बे बुंनायनि सिगाङाव मा जाथाय जादोंमोन जों बे जाथायखौ मोनथिग्रोनांगोन प्रियफोर। बे जाथायानो जाहैबाय जोङो जायखौ माथाइनि 19:12 सेरनिफ्राय मोननो हायो। सानसेखालिनि समावहाय जिसु ख्रिस्ट'नियाव सासे सेंग्रा फैदोंमोन आरो बे सेंग्राया सोंफैदोंमोन, आङो अरायनि गोजोननायखौ मोननो थाखाय मा मावनांगौ, अरायनि बासायजानायखौ मोननो थाखाय आङो मा मावनांगौ होननानैहाय जिसु ख्रिस्ट'नियाव मोनसे सोंलु लानानै फैदोंमोन। आरो बे जिसु ख्रिस्ट'आ बे सेंग्रानि सोंनायनि फिननायखौ ओरैहाय होननानै बुंदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्ट'आ फिननाय होदोंमोन, नोंहा जुदि अरायनि जोबनो गैयै गोथाङाव हाबनो इच्छा दङब्ला नोङो हुकुमफोरखौ मानिदो होननानै बै समावहाय जिसु ख्रिस्ट'आ सेंग्रानो फिननाय होदोंमोन। आरो सेंग्राया बै समाव सोंफिनदोंमोन, बबे हुकुमखौ होननानैहाय। बे समाव जिसुआ बुंफिनबाय, मानसि दा सिथार, जिनाहारि दाखालाम, सिखाव दाखाव, रावनिबो जेङा नंखाय साखि दा गसं, गावनि बिमा बिफानो मान हो आरो नोङो गावखौ बादि गावनि भारा पुरुषिखौ अन। जिसु ख्रिस्ट'आ बे हुकुमनि बाथ्राखौ बुंबाय। देट मिन्स जि हुकुमफोरा मुसिनि गेजेरजों होजादोंमोन, बै हुकुमनि बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बै सेंग्रानो खोन्थादों। बिनि उनावहाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिखांनायनि उनाव बै सेंग्राया जिसु ख्रिस्ट'नि फिननाय होदों, आंथ' बेफोरखौ मानिखाजोबो, आं बेफोर गासैफोरखौबो फल' खालामो होननानै सेंग्राया फिननाय होबाय। बे सेंग्राया बेफोर गासैखौ बुंखांनायनि उनाव आरोबाव जिसु ख्रिस्ट'नियाव बुंबावबाय, आंहा मा मावबावनांगौ दंबावो? जिहेतु आङो गासै हुकुमफोरखौ मानिखायो, हुकुम मानिखांनायनि उनावबो आंहा माबाफोर दंबावो नामा मावनो थाखाय? बै समावहाय जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव बै सेंग्राखौ बुंनायसै, जायखौ जोङो माथाइनि 19:21 सेराव मोननो हायो। जिसुआ बिखौ होनबाय, नों गोग्गो जानो हास्थायदोंब्ला नों थां आरो गावनि दंनाय मानिखौ फाननानै हावरियाफोरनो दान है, अब्ला नोंहा सोरगोआव धोन बुथुमनाय जागोन आरो नोङो आंनि उन उन फै। जेब्ला बे सेंग्राया जिसु ख्रिस्ट'निफ्राय बे फिननायखौ खोनाबाय, अब्लाना मोखां गोसोम जाबाय, मोखाङा सोमहाबबाय, गोबां दुखु मोनबाय। मानोना बै सेंग्राया गोबां धोनि मानसिमोन, सासे धोनि सेंग्रामोन। जेब्ला बियो धोन दौलतनि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बिनो धोन दौलतनि बाथ्रा बुंबाय, धोन दौलतफोरखौ फानजोबदो, फाननानै गोरिबफोरनो दान है, गोरिबफोरनो दान होनानै आंनि उन उन फै होननानै जेब्ला बुंबाय, अब्लाना बियो मोखां सोमहाबबाय आरो बिनिफ्राय गोजान जालांबाय। बिनि उनावहायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जाहैबाय, धोनि मानसिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया बेसे गोब्राब जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि बुंनायनि कन्टेक्स्ट, जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बे बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादोंमोन? बे बुंनो गोनां जानायनि बाथ्रायानो जाहैबाय, बै सेंग्राया गासै हुकुमफोरखौ मानियोमोन। नंगौ, देट इज राइट, बे सैथो बाथ्रा। बेखौ बै सेंग्राया गावनो स्वीकार खालामदों जे आं गासै हुकुमफोरखौ मानियो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, हुकुम मानिनायजोंल' जानाय नङा, हुकुमजों जानाय नङा। मानोना आंनि जिसु ख्रिस्ट'आ मा बुंखो? आंनि उन उन फै। देट मिन्स बासायजानाया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जायो, बेखौ दिन्थिदों। आरो मा बुंदों? आंनि उन उन फै होननायजों लोगोसे गासै धोन सम्पतिखौ नागारना फै होननायनि जिथु ओंथि, बे जाहैबाय बै सेंग्राया जि सेंग्रानि बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय थादों, बै सेंग्राहा जिथु अननाय दङमोन, मोजां मोननाय दङमोन, गाहाम मोननाय दङमोन। सेथि मोजां मोननाया जाहैबाय धोन दौलतनि सायाव बै सेंग्राहा मोजां मोननाय दङमोन। धोन दौलतखौ बियो सेथि जायगा होनानै दोनदोंमोन, जायनि जाहोनाव जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुंदोंमोन, नोङो गासै गोरिबफोरनो दान होमोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ, जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो मोनथिग्रा मानसि। बै सेंग्राया मानसिफोरखौ सहाय होआमोन,
मानसिफोरखौ सहाय होनो रोङामोन, गोरिबफोरखौ सहाय होनो रोङामोन। गावनि धोन सम्पतिखौ लानानै हयथ' बियो सेंग्राया दुगा खालामोमोन। हुकुमफोरखौ मानिजोबदों, नाथाय जि खामानिफोरखौ मावनांगौ, जि अरायनो जोबनो गैयै रंजानायखौ हास्थायदों, बे हास्थायनायाव जिखौ मावनांगौ बेखौ मावनो रोङाखै। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनांगौ आरो सेथि जायगा, सेथि अननाय, सेथि मोजां मोननायखौ जिसु ख्रिस्ट'खौ होनांगौ, जिसु ख्रिस्ट'नो होनांगौ, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनांगौ, जिसु ख्रिस्ट'नि उन उन फैनांगौ। बे बाथ्राखौ बे सेंग्राया मावाखैमोन। माखासे आयेनगुरु मानसिफोरा, आयेन गोरों मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'नियाव फैनानै सोंफैदोंमोन बबे आयेना सबनिस्रुइ देरसिन होननानैहाय। आरो बै समावहाय जिसु ख्रिस्ट'आ बैसोरनो फिननाय होदोंमोन, बिसोरखौ फोरोंदोंमोन। माथाइनि 22:37 सिरिया जिसुआ बुंफिनबाय, नोङो गावनि गासै गोर्बो, गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबु इसोरखौ अन। इसोरनि बोसोना स्पष्ट जोंखौ मोन्थिहोदों। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरोंदों। सोरखौ जोङो अननांगौ, सोरनो जोङो सेथि जायगा होनांगौ। जोंनि गोसो गोर्बो, जोंनि अन्तर, जोंनियाव थानाय धोन दौलत गासैजों जोङो बै इसोरखौ अननांगौ, बै इसोरखौ सिबिनांगौ, बे जिसु ख्रिस्ट'खौ दाव दाव खालामनांगौ। नाथाय जि सेंग्रानि बिसय जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, बै सेंग्राया बे खामानिखौ मावनो हायाखै, जिसु ख्रिस्ट'नि उन उन थांनो हायाखै। सेथि जायगा अननायखौ गावनि धोन दौलत सम्पतियाव होनानै दोनदोंमोन। बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'नि जिथु बुंनाय ओंथि, जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे धोनिफोरा सोरगो रायजोआव हाबनाया बेसे गोब्राब जागोन। देट मिन्स जोङो बेनिफ्राय सोलोंनांगौ बाथ्राया बेनो अनजाग्रा प्रियफोर, जे जोंबो जुदि दिनै जोंनियाव थानाय जि एसे धोन दौलत दङ, बे धोन दौलतखौनो जुदि जोङो केयार खालामबाय थायोब्ला, देट मिन्स जों बे धोन दौलतखौनो सिन्था खालामनानै जुदि इसोरखौ नागारोब्ला, इसोर अननायखौ नागारोब्ला, इसोर सिबिनायखौ नागारोब्ला, जोंनि थाखायबो सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राब जागोन। जोंबो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। देट मिन्स मा धोनि मा गोरिब, जों जुदि जिसु ख्रिस्ट'खौ सेथि जायगा होनो रोङाखैब्ला जोङो अरायनि गोथांखौ मोननाय नङा। बेवखायनो 1 तिमथि 6:19 सिरिया ओरैहाय बुंदों, बे संसाराव गोनां गेदेरफोरखौ होनदो, बिसोरो दुगा दाजाथों, बिसोर दान्दिसेल' थानाय दोहोननि सायाव बरसा खालामालाबानो इसोरनि सायाव बरसा खालामथों। रंजानो थाखाय इसोरानो जोंनो गासैखौबो ओरैनो होयो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बे धोन दौलत गासैखौबो बे जिसु ख्रिस्ट'आनो जोंनो होदों। बेयावखायनो जोंनि जिथु दुगा जानाय, जोंनि जिथु दुगा, बे दुगाया इसोरनियावसो दुगा जाथों, धोन दौलतआव नङा। देट मिन्स जों जिथु दुगा खालामो, संसाराव थानाय गोबां मानसिफोर दङ, गोबां व्यक्तिफोरा गावनि धोन सम्पतिखौ लानानै दुगा खालामो। नाथाय इसोरनि फोरोंनाया बेसो, जिसु ख्रिस्ट' जोंखौ बेखौसो फोरोंदों जे जि दुगा जागोन बेखौ इसोरखौ लानानैसो दुगा खालामथों होननानै। बिनि उनावहाय 9 सिरिया ओरै बुंबावदों, मोजां मावनो, गाहाम हाबाफोराव धोनि जानो, गोसो खुसियै गावनि धोन सम्पतिखौ गुबुनफोरजों रानज्लायनो धोनिफोरखौ थोनदो। इसोरा जि धोन दौलतफोरखौ जोंनो होदों, बे धोन दौलतफोरखौ जोङो सोरनो होनांगौ, सोरजों रानज्लायनांगौ? जायफोरा गैया, जायफोरा दुखिया, जायफोरा समस्यायाव दङ, जेंनायाव दङ, बेफोरबायदि मानसिजों जोङो रानज्लायनो इसोरा जोंनो बेयावखायनो होदों। बे धोन दौलतखौ जोंनो बेयावखायनो होदों। बोरैहाय रानज्लायनो? सेथियाव जोङो गाहाम रादाबनि खामानिखौ मावनो हायो। दिनै जायफोरा बुहुमनि मानसिफ्रा गाहाम रादाबखौ मोनाखै, बिसोरो इसोरनि बेलायाव गैयि जानानै दङ, लोरबां जानानै दङ। बै लोरबांफोरखौ, जायफ्रा इसोरनि बोसोनफोरखौ मोनथियाखै, बै इसोरनि बाथ्राखौ मोनथियै व्यक्तिफोरखौ इसोरनि बाथ्रा मोनथिहोनो, इसोरनि बिसयाव धोनि खालामनो थाखाय जोंनि जिथु धोन दङ, संसाराव मोननाय जिथु धोन दौलत दङ, जों बेखौ बेयाव बाहायनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंखौ बेखौ परामर्श होदों। आरो बिनि उनावहाय जोङो 19 सिरिखौ फरायबावनि। बेबादि मावनायजों बिसोरो गावसोरनि थाखाय दोहोनखौ बुथुमनाय जागोन आरो उननि थाखाय बे बिसोरनि मोनसे गोगोम बिथा जागोन आरो बिसोरो नंथारगौ गोथांखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। जोंनियाव जिथु धोन दौलतफोर दङ, बे धोन दौलतआव जोंहा दुगा जानांगौ गैया। जोङो इसोरखौ लानानै, बे जिसु ख्रिस्ट'खौ लानानै दुगा जानांगौ आरो जोंनि धोन दौलतखौ जोङो बे इसोरनि थाखायनो जोङो बाहायनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, माखासे बाइबेल सिरिफोर आरोबाव दिन्थिना होनो, फरायना होनायनि गेजेरजों आं फोजोबलांनो हास्थायदों। इब्रायारि 13:16 सिरि, गाहाम हाबा मावनो आरो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो दा बावगार, मानोना बेफोर बुलिजोंनो इसोरा खुसि जायो। रमारि 12:13 सिरि, नोंसोरनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनो नांगौ हेफाजाब। फिलिपियारि 2:3-4 सिरि, गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान।
गावनि थाखायल' साना लाबानो गुबुननि थाखायबो सान। अनजा ख्रिस्ट'प्रियफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिगौ ना? बे जाहैबाय धोन दौलत रां रुफा थाखा फैसाना जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय गोजान खालामनो हाया, बासायजानायनिफ्राय जोंखौ गोजान खालामनो हाया। नाथाय खोथाया जाहैबाय जों गावसो बेखौ आरजिनानै लायो, गावसो जोङो इसोरनिफ्राय गोजान जायो। जों जुदि इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनिफ्राय, इसोरखौ सेथि जायगा होनांगौनिफ्राय जुदि थाखा फैसा धोन दौलतखौ सेथि जायगा होयोब्ला प्रब्लेमा बेयावसो दङ। इसोरा बेखौसो जोंखौ फोरों। मानोना रां रुफा थाखा फैसा धोन दौलतखौ इसोरानो जोंनो होयो। नाथाय बेयावसो साबधान जागोन जों जेन सेथि जायगाखौ धोन दौलतनो होआ, नाथाय जि सेथि जायगा, बे सेथि जायगाखौ इसोरनो, बै जिसु ख्रिस्टनो होनांगौ। जों जिहेतु धोनि जाबाय, जोंनि धोनि जानायाव इसोरहा बाजानाय गैया। जोंनि धोनि जानायाव इसोरा मोजां मोनो। नाथाय जों जिथु धोन दौलतखौ लानानै जों जुदि दुगा जायोब्ला इसोरा बेखौ हामजाया। जों दुगा जानांगौ इसोरखौ लानानै, जिसु ख्रिस्टखौ लानानैसो जोङो दुगा जानांगौ। जिहेतु जोङो अरायनि गोथांखौ जिसु ख्रिस्टजों लोगोसे मोनबाय, बेवहाय जोङो जिसु ख्रिस्टजों लोगोसे थानानै जोङो दुगा जानांगौ। नाथाय अनजागा प्रियफोर, साफ्रोमबो धोनि जों धोनिब्ला जोंनि धोननि सायाव जोंहा अननाया दाथाथों, नाथाय इसोरनि सायाव सिबिनाय, अननाय, जिसु ख्रिस्टखौ सेथि जायगा होनाया जोंनियाव थाथोंसै। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेबांनो दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो गोजोननाय जाथोंसै, इसोरनि आशीर्बादा थाथोंसै, बेखौनो आसा मिजिं खालामनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ, प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह।